खुलुमबाय नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 2 अक्ट'बर 2020 शुक्रबार। फैदो दिननि फुंबिलिनि माखासे फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय आसाम पुलिसनि एसआइ आनजादाव केन्डिडेट सिलेक्शन खालामनाय एबा आनजाद फाथिनायाव आसाम पुलिसनि जेबो आखाइ थाया होननानै डिजिपि भास्कर ज्योति महन्तआ बुंदों आरो एसआइ आनजादनि केसजों लोब्बा थानाय दिबेन्डेकाया सारेन्डार खालामबाय। बे केसजों लिंक थानाय दिबेन्डेकाखौ क्राइम ब्रान्चआ गणेशगुरिनि थेंक इउ लज जायबा दिबेन्डेका बैनि रुमाव रेड खालामदोंमोन। बे रेड खालामनायावनो कुइसन पेपारनि कपिखौ मोननो हादों। बेनि उनाव बे दिबेन्डेकाखौ नागिरनायनि उनाव बे दिबेन्डेकाया गावनो सारेन्डार जाबाय। लोगोसे एपिडब्लिउसि एबा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट राज्य सभानि एमपि रिपन बरा, बारग' हाग्रा बिफाननि मन्थ्रि रकिबुल हुसेन आरो गासै 500 जन कंग्रेस हान्जानि खामानि मावग्राफोरखौ एसआइ आनजादनि पेपार लिक जानायनि सायाव धर्ना खालामनायनि थाखाय एरेस्ट खालामनाय जाबाय। माने बिसोरो धर्ना खालामदोंमोन आरो धर्नायाव गोबां बेरेखा बाथ्रा बुंदोंमोन। बेनि थाखायनो बिसोरखौ पुलिसफ्रा एरेस्ट खालामनो गोनां जादों। गुबुन खौराङा जाबाय धेमाजि जिल्लानि 37 बोसोरनि ट्राक ड्राइभार जितेन गगैखौ डिमापुराव बुथारनाय जाथायखौ लानानै मोनबा ट्राक इउनियनफ्रा एबा मोनबा ट्राक बडिफोरा मालगारिखौ डिमापुर जिल्लायाव मोननै लामाजोंबो बन्द खालामदों। अब्ला दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय माइक्रसफ्ट ट्रेन्सलेटर कम्पानिया एसामिस रावखौबो इन्डियान लेंगुवेज आरो ट्रेन्सलेसनखौ सापर्ट खालामनो थाखाय सोफादेरनाय जाबाय। साननैसो उनाव एबा साननैसो थानानै जोंनि बर' रावाबो सोफादेरजानो हागौ होननानै मिथिनाय जादों। लोगोसे इन्डियान मेट्रलजिकेल डिपार्टमेन्टआ एबा बोथोर नायग्रा डिपार्टमेन्टआ बे बोसोरनि मार्च मोनब्रैनि दैज्लां बोथोराव हाबाय थानाय अखानिसाय बांसिन अखा हादों होननानै बुंदों। गुबुन खौराङा जाबाय उत्तर प्रदेशनि काबिरनगर जिल्लानिफ्राय दिल्लीसिम फैनाय प्राइभेट बासआ बेलथायनानै गोबां सुबुंफोरानो गोब्राब जखम मोन्दों। बासआव गासै 40 जन पेसेन्जार दंमोन। बे बासआ दिल्लीसिम फैबाय दंमोन उत्तर प्रदेशनिफ्राय। बे समावनो लामायाव हारसिंनो बेलथायो आरो बे बेलथायनाय जाथायाव 40 जननि गासै 30 जनानो गोब्राब जखम मोन्दों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय बे खौराङा नंखायबो जानो हागौ बा नंगौबो जानो हागौ, नाथाय बेखौ जोंनि बे हादोरनि नाम्बार 1 निउस चेनेलाव होदों। दा बेनिखायनो आंबो बेखौ लाफानाय जाबाय। कलम्बियानि 46 बोसोरनि एन्जेलिका गाइटान मुंनि सासे आइजोआ 2 बोसोरनि सिगांनिफ्रायनो गोमानानै दंमोन। नाथाय थांनाय सुनिबारखालि ना सारग्राफ्रा बे आइजोखौ लैथो गेजेराव नुयो। ना सारग्राफ्रा बे मानसिखौ बा बे आइजोखौ दंफां मुरासो सानदोंमोन। बेनि उनाव बे आइजोआ ना सारग्राफोरखौ नुहुरनानै आंखौ बासाय होननानै बुंहरो। बेनि उनाव ना सारग्राफ्रा बे आइजोखौ बासायो। बे 2 बोसोराव आइजोआ मा जानानै दंमोन बेखौथ' खौराङाव होनाय जायाखै आरो जेब्ला खौराङाव होनाय जागोन नोंथांमोनहा आङो भिडिअ खालामनानै फोरमायगोन। माखासे फट' दं, बे फट'आनोमोन बे आइजोआ। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय मैयाहाय गसाइगाव महकुमानि जथाइ खोन्दोनि मावफुंगिरिफ्रा एबा दै बिफानाव साख्रि मावग्राफ्रा खामानि मावनानैबो दान बान्था मोनैनि थाखाय खुद्रिखांदों आरो सेलारि नांगौ होननानै दाबि खालामदों। माने बिथांमोना गोबाव सम जाबाय सेलारि मोनाखै। दा बेनिखायनो बिथांमोना दाबि खालामदों सेलारि नांगौ होननानै। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम नोंथांनि लोगोनो। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब, नोंथांमोना नायबानो जाबाय।